फेडारेशन फर निउ स्टेट आरो बेनि मैयायो बिबानगिरि सायख'नायफोरा जानानै थांबाय दिल्लीयाव आरो बिनिफ्राय जों मिथिना मोनो जे बेयाव दङमोन कास्टम बसुमतारी आदाया आरो बिथांनिफ्राय जों मिथिना मोनो जे गोदान स्टेट डिमान्ड बिग्रायनाय हाबाफारिया जासिगोन फैगौ दाननिफ्राय आरो जों जियानो जाया मानो आं मैयाबो भिडिअआव बुंदों जों जेसेबांखि नांलाया मानो जों जेसेबांखि सुथुर नङा मानो जों बैजों बै इउपिपिएल बा सोरबा बिपिएफ बिजेपि एसजिपि जों गावजों गाव खालामलाया मानो जोंनि थांखिया मोनसेनो जोंनि लामाया मोनसेयानो जे जोंनो बड'लेण्ड रायजो नांगौ बा बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ बेनिखायनो आं सानो आरो गोदोर गोलावफोरखौबो बुंनो सानो मानोना गोदोर गोलावफोरखौ बुजायनो हानाय बा फोरोंनो हानाय जोंहा एसेबां गियान गैया नाथाय जोंनि लामाया मोनसेयानो जे सेपारेट स्टेट बिग्रायनाय आरो जोंनो बड'लेण्ड नांगौ नंगौ बे खोथाया थार नाथाय जोङो गावजों गावनो इनाय अनागारि खालामनानै बैजों बैनो जोङो नांज्लायनानै बैजों बै सुथारलाय दानथारलाय बेफोरबायदि खालामनानै जेबो मुलाम्फा गैया मानोना जों दा खौसे जानांगौ हारिया बर'जों बर' खौसे जानानै जों दावगालांनांगौ दिनै जोङो उन्दुना थानायनि सम गैला जोङो दिनै सिखारनांसिगौ आरो गावबा गावनि खामानियाव जोङो गावबा गाव बिजि जाना थानांसिगौ स' बेनिखायनो आं सानो जा नोंथांमोना मा सानो बेनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय जे जों गावजों गावसो ओरैबायदि जोङो नांलाय खमलाय थायो नाथाय गुबुन समाजनि गेजेराव जों बेफोरबायदिखौ नुनो मोना नाथाय जों बर' समाजनि गेजेराव गोबां बांद्रायखौ नुनो मोनो होननानै आं सानो स' नोंथांमोननि मतामत मा खालामो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय लोगोसे कास्टम बसुमतारी आदाया थांनानै मा मा मिथिहोखौ रायजो राजानो बिटिआर एबा बिटिसिनि रायजो राजानो बेनि खोथाखौबो फंनैसो नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन अब्ला नोंथांमोना बैनि बिबुंथिफोरखौबो फंनैसो नायलां दिल्लीयाव फेडारेशन फर निउ स्टेटनि कनभेनसन दंमोन गोजाम कमिटिखौ सिमफायनानै गोदान कमिटि दानाय गोजाम कमिटिखौ सिमफायनानै आरो गोदान कमिटियाव बाबा आर.के. देव तमारानो आफादगिरि आरो कमलेश जाया गाहाय नेहाथारि आरो फिन थाफिनबाय दिनैनि जे हाबाफारियाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय रायजो बिग्रा जेरै त्रिपुरालेण्डनिफ्राय फैदों गुरखालेण्डनिफ्राय फैदों विदर्भानिफ्राय फैदों आरो बुन्देलखंडनिफ्राय फैदों बिदिनो गुबुन गुबुन रायजो बिग्रा हान्जाफ्रा ज' जाजोबदों फ्राय 50-60 सोद्रोमाफ्राबो बाहागो लाफैदों जोंनि नर्थ इस्टनि सासे गेदेमा पलिटिशियान पि.एस. सांमा बिथाङाबो फेडारेशन फर निउ स्टेटनि आफादगिरिमोन आरो जोंनि बड'लेण्डनिफ्राय मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङाबो आफादगिरि जालांदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे थांखि लानाय जायो जेरै मोनफ्रोमबो आलादा रायजो बिग्रा बिथांमोना दिल्लीयाव फैनाय मासनिफ्राय जुननिफ्राय स्टार्ट जागोन मोनसे मासाव मोनफा मोनफा हानजाफ्रा फैनानै बाव गावबा गाव जे मोनथायखौ मोननांगौ बेखौ जन्तर मन्तराव बिथांमोना प्रटेस्ट खालामगोन लोगोसे बेथिंहाय जे एक्स.एन.डि.बि. आदामोननि खोथाखौ नुनाबो दुखु मोनो जोबथेसालियाव थानानै आलाय सिलाय न'खराबो आलाय सिलाय सोरनि न'खरा माबायदि दङ दिनै स' बेफोरबायदि थासारियाव जे दुखु मोनो मालाबा मालाबा गोसोखांनानै बिथांमोनखौबो खारन हारिनि थाखाय नांलायना दिनै गावनि जिउआसो सिलिंखार गावनि न'खरा सिलिंखार हारिनि थाखाय जानानै नाथाय बिथांमोनखौबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हाबा मोजां जायो बेनिखायनो नाजानांगोन जोङो गासैबो लोगो नांनानै आरो जोंनि गाहाय सामलायगिरिफोरा बेफोरनि सायावबो मा सानो स' कमेन्ट खालामना फोरमायहर नोंथांमोना जय बर' हारिनि बाय बाय।